हे लोगोफोर नोंथांमोन बयखौबो फिन खेबसे बरायफिनबावबाय। दिनैनि भिडिअ जागोन माने जोंहा जोंनि सनितपुर ढेकियाजुलि बाटासिपुर होननाय जायगायाव आरोना बेवहाय जोंहा बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमत बर' सारजों लोगोसे मानगोनां इउजि ब्रह्म सार बिथांमोना माने जोंनि बे ओनसोलनि हा हुनि माने पाट्टा बिलाइ राननो फैगोन आरोना बेखौ जों दा नायनो थांनो नागिरदों। दा बेवहाय बिथांमोना मा बुंलाङो बेखौ नोंथांमोनाबो नायलांबानो जाबाय। माने जोंनि बिटिआर एकर्डनि सोमोन्दै आरो लोगोसे जिहेतु जोंनि सनितपुर आरो बिसनाथआ सिमा बारायबोनांगौ बिनि सोमोन्दै बिथांमोना मा बुंलाङो नोंथांमोनाबो नायबानो जाबाय। जों बेखौ दिन्थिनो नाजागोन आरोना जागोन होननानै आं मिजिंथिदों आरो बेजों लोगोसे जोंहा गिदिर मोनसे एजेन्डा दंबावो गामि सोनाय आरो गामि दाननाय। दा गामि दाननाया प्राय गैला बायदियानो जाबाय। दा गामि सोनायनि जे हाबाफारि बेखौबो थाबैनो खालामगोन होननानै मुख्यमन्त्रि बिथाङा बुंदों। दा बे हिसाबै जोङो नाजागासिनो दङ। आं रायजो राजाफोरखौल' खावलायदों जे माखासे गोनो गोथो खोथाफोरखौ जाहाथे बायदिसिना समाव गोबाङानो बुङा, जायफ्रा बुजियो थिगानो दङ, जायफ्रा बुजिया बिथांमोना जाहाथे हारिनि आफादफोरजों रायलायनानै गावबा गावनि गेजेरावनो रायलायनानै बेखौ बुजिलायनो नाजायो। नाथाय गुलुं गुजुं खोथाफोरखौ बुंनानै एखनबा जोंनि गेजेरावबो गुलाय गुजाय लाबोयो आरो गुबुनफोरखौबो जोङो सांग्रां खालामनाय जायो। बेफोर बिथिंखौ जाहाथे नोजोर होयो। दा सनितपुर आरो बिश्वनाथआव रायजो जानाय जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा दिनै मोनसे मोन्थाय एबा मोजां मोनसे एचिभमेन्टखौ दिनै मोननो हादों। आं मिजिंथिदों बाखिखिनि जेंनाखौबो थाबैनो सुस्रांनो हागोन। दायो नैबे हानि जे पाट्टा राननाय बेयाव वाइल्ड लाइफ आरो फरेस्टनि खोथा फैगासिनो दङ। गोबां मानसिफ्रा बुंगासिनो बेखौ नोंथाङा मा बुङो? बे अरायसम थागोन, मानोना वाइल्ड लाइफ आरो फरेस्ट बे कनजारभेसन एक्ट दङ। बे हिसाबै बे ओनसोलाव माखासे मानसि थानो मोननाय मोनैनि खोथाफ्रा रोखा लिरनाय दङ। दा बे हिसाबै दिनै फरेस्ट डिवेलार्स एक्टखौ इमप्लिमेन्ट खालामनो बबेसिम हायो बेसिम बेखौ इमप्लिमेन्ट खालामगोन। जेराव हाया बेखौथ' हाजार नाजाबाबो हानाय नङा। नाथाय बिदि होननानै थागिबि सुबुंफोरनि जि मोन्थाय बेखौ जाहाथे इगनर खालामा बेनि थाखायनो जों नाजागासिनो दङ, नोजोर होगासिनो दङ। दादा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोफोर। बेबायदि भिडिअ मोनबाय थानो थांना फैखांबाय, जों नुजोबाखिसै सहैजोबाखिसै आरोना। उनफ्राव बेबायदि भिडिअ होबाय थागोन। नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम, शेयार खालाम।